खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 10 मार्च 2023 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। थांनाय बावैसो सान सिगां एमपि नब कुमार सरनाया बिथांनि एसटिनि सार्टिफिकेटखौ लानानै गोबां सरनाया जागासिनो दंमोन आरो बेनि एसटि सार्टिफिकेटखौ नायबिजिरनो थाखाय गोजौ बिजिरसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। बेबायदिनो क'क्राझार लकसभानि एमपि नब कुमार सरनाया बिथांनि राजखान्थि मावनाय समा खैफोदाव फैबाय। एमपि बिथाङा नंखाय एसटिनि सार्टिफिकेटखौ लानानै एमपि जागासिनो दंमोन आरो देरहाबोगासिनो दंमोन। अदेबानि बे समावबो एमपि महरैनो दंगासिनो दङ। नाथाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथांनि एसटि मर्यादाखौ बोखारना होबाय। आलफा उदखारि आफादनि सन्देह खालामजानाय 5 सुबुंखौ थांनाय 1994 मायथाइयाव आर्मिफोरा गावथारनाय जादोंमोन। दा बे जाथायखौ बिथा खालामनानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया मोनसे फोसावथाय फोसावदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि मोनसे जोबोर गिदिर फोसावनाय। थांनाय 1994 मायथाइयाव तिनसुकियानि 19 नं पान्जाब रेजिमेन्टआ आलफा उदखारि आफादनि केडार होननानै सन्देह खालामनानै 5 दाय गैयै सुबुंफोरखौ इनायै गावथारदोंमोन। बे जाथायनि केसखौनो नायबिजिरनानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दुखुथिया नखरनो साफायाव 20 लाख रांखौ होनो थाखाय फोसावनाय जाबाय। मेट्रिक आनजादा सोलिबाय थानाय समावनो सासे मेट्रिक लिरबाय थानाय फरायसा गथ'आ गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। आसामनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नागाकेकिया गामिनि अंगनबादि मिरुआव मेट्रिक आनजाद होनाय सासे फरायसा गथ'आ गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय बिराज दत्त। नाथाय बिराज दत्तआ गावनि बेसेन गोसा जिउखौ मानि थाखाय, सोरनि जाहोनाव, सोरनि बुंनायाव फोजोबखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। मोसौनि खेला, मोसौ गारि खारनाय। मोसौनि खेलायाव 2 सुबुङा अबथिरायै जिउ गोमाबाय। महाराष्ट्र रायजोनि रायघाट जिल्लानि सिङाव थानाय आयबागाव मोसौनि रेसिं जानाय खेलायाव जानाय समाव 2 सुबुङा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। थैनाय 2 सुबुंनि मुङा जाबाय बिनेक जशी 60 बोसोर बैसोनि आरो राजाराम गौरव 55 बोसोर बैसोनि। लोगोसे बे रेसिंखौबो सोरखारनिफ्राय पारमिसन मोनाबालासिनो, अदेबानि गनायथि मोनाबालासिनो होनाय जादोंमोन। दा बे जाथायनि सायाव केस सोनाय जाबाय। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो गोबां सावरायलायगासिनो दङ। मानोना आयेननि बेरेखा बे रेसिंखौ खालामनाय जादोंमोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।